नोंथांनि बियाब एबा बाक्सा जिल्लायाव मैदेर मानसिनि दावहानि सायाव गोबां सोंथि दैखांनो गोनां एबा नोंथांनि बियाबाव बेबायदिनो गोबां मानसिबो थैबाय मैदेर मानसिनि दावहायाव बे बिथिङाव रांबावजा बिथांमोनहा मा दैखांनो? दिनैनि जि रांबावजा जों सोलिगासिनो दङ दा बेवहाय आं तामुलपुर समस्तिनि मोनसे गेदेरथार जेंना होननानै आं बेखौ सानदों। मानोना जों थांनाय गोलाव सम जोबोर सान्थियै रायजागासिनो दङ। नाथाय बे समाव जोंहा मोनसे समाव गावजों गाव मोनसे गिलायलायनाय परिबेक दङमोन। नाथाय थांनाय 5 बोसोराव जोबोर सान्थियै जों बिटिआरआव रायजागासिनो दङमोन। दा थिग बे समाव जोङो कुनु गिनांगौ जेबो गैलामोन। नाथाय तामुलपुर समस्तियाव मैदेरनि जि गाग्लोबनाय मानसि आरो मैदेरनि जि दाङाबाजि बे जोबोर बांद्रानिख्रुइ बारासिन जालांगासिनो दङ। जायनि थाखाय जोबोर गिथावना मोनसे थासारि। नैबे 2022 मायथाइनि जानुवारि फेब्रुवारियावनो 7 मानसिफोरखौ दिनै बुथारबाय। 2021 मायथाइनिफ्राय 2026 मायथाइसिम 41 सुबुंफोरखौ दिनै खहा खालामदों। 354 न'खरफोरखौ दिनै सिलिंखार खालामदों। 60 सुबुंफोरखौ दिनै जखम जादों। दा बै जोङो रांखान्थि फैसायाबो देरसिन नङा मानसिनि जिबननिख्रुइ। दा बेखायनो आङो दिनै सरकारखौ खावलायदों जे जोङो जायखि जाया राहायै तामुलपुर समस्तियाव मानसि आरो मैदेरनि जि जेंना बेखौ फोजोबनांगौ, पार्मानेन्ट मोनसे सलुसन खालामनांगौ, आं बेखौ दाबि दैखांदों। आरो जोंनि जायफोर ओनसोलफोराव दिनै मैदेरा जेंना सोमजिहोगासिनो दङ बै ओनसोलनि लाइमोनफोरखौ मा होनदों मैदेरखौ माबायदि होनांगौ बेनि मोनसे ट्रेनिं होनांगौ। आरो बे ट्रेनिं होनो थाखाय जोंनि लाइमोनफोरखौ फाइनेन्सियेल सापर्ट होनांगौ, आं सरकारनियाव दाबि दैखांदों। आरो लोगोसे जों नुदों जोंहा दिनै काउन्सिल सरकार दङ। दिनै काउन्सिल सरकारनि जोंनि जि बिथां फरेस्टनि EM दिनै जोंनि समस्तिसिम खेबसेबो दावबायफैयाखै। मानसि आरो मैदेरनि इसिबां जेंना जादों दिनै मोनसेबो खबर लाफैयाखै। दा बेखायनो आं डिमान्ड खालामदों नैबे नोंथांमोननि गेजेरजों जोंनि फरेस्ट EM बिथाङा थाबैनो तामुलपुर समस्तियाव बेरायफैनांगौ आरो नायथिंनांगौ। नङाब्ला फैबाय थानाय समफोराव जोङो मा होनदों मानसि आरो मैदेरनि जेंनाया जोंखौ बांसिननिख्रुइ बांसिन खस्थ' खालामगोन, जों बेखौ मोनदांथिदों। आरोबाव आं आसाम सरकारखौ दाबि खालामदों जेसेबां हागौ एसेबां बे जोंनि जायफोर जि मैदेरा जोंखौ दिनै डिस्टार्ब खालामगासिनो दङ बेखौ जोंनि बाहेराव, जोंनि समस्तिनिफ्राय बाहेराव बबेबा नेसनेल पार्कआव नङाबा सिरियाखानायावबा जेराव हायो बेखौ सेटेल खालामनांगौ। सुंथाइ महरै नोंथांमोना माबाफोर राहा लादोंना? दिनै आङो आंनि जि बाथ्राया आं डिमान्ड खालामदों जे सरकारि 4 लाख जि रां होयो बे 4 लाख राङा थोजासे नङा। बेनिखायनो मैदेरजों बुथार जानाय एन्टायार बिटिआरआव जेसेबां मैदेरजों बुथार जादों बै बुथार जानाय सुबुंफोरनो फैसानि अनगायै साकरियै होनांगौ, आं बेखौ डिमान्ड खालामदों। आरो बे हिसाबै दिनैहाय जोंनि फाइनेन्स मिनिस्टार बिथाङा गावनि नैबे बाजेटआव बुंदों जे 4 लाखनि जायगायाव 4 लाखनि जायगायाव नेक्स्टनिफ्राय 6 लाख रां होनाय जासिगोन होननानै दिनै बिथाङा बेवहाय फोसावदों। आरो बियो जों डिमान्ड खालामदों जोङो मैदेरजों बुथार जानाय साफ्रोमबो सुबुंनो न'खरनो, खारन जों नायदों बिमा बिफा सानैखौबो बुथारदों, गोरलै उन्दै गथ'फोर दङ, खायसेनिया गैखाया जालांदों। दा बेखायनो बै न'खरफोरनो रांखान्थियारि अनसुंथाइनि सोलाय पार्मानेन्ट मोनसे सलुसन साख्रि होनांगौ, आं बेखौ दाबि दैखांदों। मैदेर मानसि दावहानि बे होबथानायनि राहाखौ माबायदि? होबथानायनि राहाखौ दिनै मिनिस्टार बिथाङा गोबां एन्सार होदों। दिनै दंफां गायनायनि बाथ्रा बुंदों, फुख्रि जावनायनि बाथ्रा बुंदों, आदारनि बाथ्रा बुंदों, सलार फेन्सिंनि बाथ्रा बुंदों। दा बिदिनो गुबुन राहानि बाथ्रा बुंदों। बे राहाफोरा गमामायैनो जुदि मावफुंजायोबा जों मैदेर आरो मानसिनि जेंनाया तामुलपुर समस्तिनिफ्राय पार्मानेन्ट सलुसन जागोन होननानै मिजिंथिनो हायो।